बेबारावबो बावखुंग्रि फोरबो खुंनो थियारि जाबाय बीटीसी सरकारा। बोसोरफ्रोमनि बायदिनो बेबारावबो बीटीसी सरकारा जारिमिनारि बावखुंग्रि फोरबो बानजायदों। बीटीसी परिषद सरकारनि बानजायनायाव आरो दावबाय बिफाननि हेफाजाबाव बेबारावबो बानजायदों बावखुंग्रि फोरबो। कक्राझार सोहोरनि जारिमिनारि बावखुंग्रि फोरबो बानजायदों। समायना मिथिंगायारि समायफ्लेनायजों भरपुर बावखुंग्रि हाजोआव बोसोरफ्रोमबो खुंफुंनाय जायो बावखुंग्रि फोरबोखौ। फैगौ इंराजि एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन 14थि बावखुंग्रि फोरबो। मख'नो गोनांदि बावखुंग्रि फोरबोजों लोब्बा लाखिनानै बर' हारिनि बैसागु मोसानाय बादायनायनि अनगायैबो गोबां हारि हारिसानि मोसानाय, रोजाबनाय आरो दोरोङारि गेलेनाय बादायनाय, आदार संनाय दिन्थिफुंनाय, संनाय बादायनाय बायदिबो बानजायनाय जादों। जोंहा फैबाय थानाय जे एप्रिल मासनि 12, 13, 14आव जोंहा बावखुंग्रि फेस्टिभेला मोजाङैनो मोजां जागोन, एखेबारे मोजाङै जाथारगोन। बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलाव बयबो फैनानै पार्टिसिपेट खालामो आरो हाजो गाखोनाय कम्पिटिसन, गिला गेलेनाय कम्पिटिसन, मोसानाय कम्पिटिसन, माने खमलायनाय कम्पिटिसन, बेवहाय बयखौबो आंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बयखौबो खावलायबाय आरो पार्टिसिपेट खालामनानै प्राइज लांनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। जिखुनु 12निफ्राय जागायनानै 14 थारिखआव जोबगोन। बे मेलायाव जाहाथे जोंहा 14 थारिखआवथ' लाख लाख मानसि जाखायो, देग्लायबो लाख लाख मानसि फैगोन आरो जों बावहाय बे खुंनो थाखाय गोबां जोंनि आलासि बिथांमोनखौ लेंहरदों आरो बिथांमोना 12 थारिखनिफ्रायनो बैसागु मोसानाय बेनि बादायलायनाय थागोन आरो बे बादायलायनायखौ जों अलरेडि दिनैनिफ्राय एनाउन्स खालामबाय। सोरबाबो बादायारि दंबा बैसागु मोसानाय बादायारि खालामनो फैनो हागोन 13 थारिखआव। बान्था होगोन, बान्थाखौ होगोन जों। बेयो 50,000निफ्राय आरो 25,000 जायो। फार्स्ट प्राइजआ 50,000। जोङो आवगायाव 1 लाख होदोंमोन, खिन्थु थांनाय जे बिटिआर गभर्नमेन्टआ 50,000 होदों, देग्लायबो 50,000खौ होनो थाखाय आखायाव लादों। आया बेथ' थाखागोन। अमा सावनाय, दाउ सावनाय, ओंख्रि जानाय, नारजि ओंख्रि मोनजानाय, बेफोर थाखाजोबगोन गासिबो। प्रिपारेसना जागासिनो दं, दाख्लैबो जागासिनो दं। आं दिनैबो नायबावगोन आरो जाबाय थागोन, मोजां जाथारगोन। आं बेनो नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो लुगैदों जेन बयबो बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव गावनि गाव लाइभ भट होखांनानै एन्जयमेन्ट खालामनो आरो बावखुंग्रि हाजोखौ नायनो बयबो फैयो आरो बावहाय मोनसे धर्म स्थान हिसाबै बयबो नुजाफैयो। जोंहा गासिबो जोंनि हारि बिभिन्न जाथि जन'गोष्ठीखौ आं खावलायबाय जों बावहाय फैनानै जाहाथे गावबागाव लाइफआव एन्जयमेन्ट खालामफैनो हायो। बे हाजो गाखोनाय बादायलायनायाव गोबां जायगानि, जोंनि आसामल' नङा, गोबां जायगानि, हिमाचल, जोंहा काश्मीर गासिबो जायगानिफ्राय फैयो। आसामनिफ्रायबो पार्टिसिपेट खालामो। जाय देरहायो बेनो जोंनि थाखाय उइनार। माराथन खारनायखौ जों देग्लाय खालामासै, साइक्लिंखौबो खालामासै जों देग्लाय। जोंहा फैबाय थानाय जे एप्रिल मासनि